गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ बिटिसिआव गोबां जौगाथाय मावबिथांखिनि अन्थाइ खाम्फा आरो हा फुजा खालामनायनि उनावनो रंजानायनि दोहौ नुनो मोन्दों। गसाइगाव रेल स्टेशनाव कामाख्या सारालापल्ली अमृत भारत एक्सप्रेस रेलगारिनि फ्लेग अफ खालामबाय। संकस दैमानि सायाव आरसीसी दालां आरो गसाइगाव सारियालियाव गोदान थाखोनि बिरखं दालां लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसंनायाव रंजाखांदों रायजोफोरा। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ बिटिसिनि इसिं दाथाय जौगाथाय आरो सानजा रेल सिबिथाय जौगाथायनि थाखाय गोबां जारिमिनारि बिथांखि भार्चुएलि बेखेवना होदोंमोन। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिना गसाइगाव रेल स्टेशनाव कामाख्या सारापाल्ली अमृत भारत एक्सप्रेस रेलगारि सालायगिरि बिथांमोनखौ दुमब्रुबै बरायनाय जादों। बे हाबाफारियाव गसाइगाव महकुमा बेंगिरि लाद्रेबाम नेस्लन मांगारसारजों लोगोसे आलिपुरदुवार रेल डिभिजननि डिभिजनल इलेक्ट्रिकल इन्जिनियार राम निबाम साइनि, यूपीपीएलनि गसाइगाव जिल्ला समितिनि आफादगिरि अरिन्दम बसुमतारीनि अनगायैबो गोबां गागि सुबुं नुजाथिनानै कामाख्या सारालपाल्ली अमृत भारत एक्सप्रेस रेलगारिखौ गसाइगाव स्टपेजआव फ्लेग खालामनानै होयो। ऑनरेबल प्राइम मिनिस्टर ने हमारा वो जो नॉर्थ ईस्ट का कनेक्टिविटी इंक्रीज करने के लिए आज तीनों ट्रेन है ना, तीनों ट्रेन को इनोग्रेट कर दिया है। एक तो इवन फॉर भूटान जाने के लिए भी नया ट्रेन दिया है। तो ये ट्रेन कनेक्टिविटी इंक्रीज करने के बाद और यहाँ पे गोसाइगांव का एक स्टॉपेज मिलने से यहाँ का लोग को कनेक्टिविटी दूर से जाने में इजी एक्सेस मिलेंगे। तो उसके बाद वो गोसाइगांव टाउन को भी इम्प्रूव होने के लिए वो जो रेलवेज़ का डिपार्टमेंट से बहुत सारा मदद कर लेंगे। तो इसके हिसाब से वो जो रेलवेज़ डिपार्टमेंट और ऑनरेबल प्राइम मिनिस्टर के इनिशिएटिव को वो लोग के लिए लोग के तरफ से और हमारा गोसाइगांव की तरफ से धन्यवाद बोलना चाहें। थैंक यू। आज गोसाइगांव स्टेशনত आহি पालो सबे बहुत राइज जमा होइছে ইয়াতে ভাল লাগিল যে ইয়াতে অমৃত ভাৰত এক্সপ্ৰেছ যেটো সাৰালাপল্লীৰ পৰা কামাখ্যাৰ পৰা সাৰালাপল্লী যাব উইকলি ট্ৰেইন। গতিকে বহুত অফিচাৰ গোসাইগাঁও SDO অফিচৰ পৰা এইবিলাক সবে আহিছিলে ভাল লাগিল শুনি আৰু ইয়াৰ লগতে গোসাইগাঁও